होमबा बिनि सिगां दावराव दावसि गोबां जायो होन्दोंमोन नंगौ नामा बेयो नंगौ माबायदि दावराव आर्मी पुलिस हाबनाय माबा माबि ओरै इन्दिबि माबा नागिरनाय बा ओरैबायदि नागिरनाय बिदिनो जाखायोमोन ना खुलुमबाय आदा बस्था लानानै बहा थांनो नागिरदों आङो मिलावहाय माइ सौहैनो नागिरदों मोजां खबरफ्रा खबराथ' मोजां आं आसा गैयामोन नोंथांखौ लोगो मोनगोन होननानै आं नोंथांखौ निउसावसो भिडिअ इउटुबफ्रावसो नुयोमोन ना ओमफ्राय दैनि फेसिलिटिसनि साप्लाय माने फेसिलिटिस होदों बेयाव मा होनगोन दानि सरकारावथ' जोङो ओरैबायदि गोजोननाय दा आरोखि जे बिसोरो न' मोनदों उरुनै दै मोनदों PM किसाननि माबा मोनसे मोनदों लामा मोनदों स' बेफोरबायदि एसेबां फेसिलिटिस मोननानैबो माइनाव सोरां बिथांखि मोननानैबो आइ अनसाय बिथांखि बेफोरबायदि फेसिलिटिस मोननानैबो मोनाखै होनना बुङो स' खुलुमबाय जों फिन खेबसेबाव जोङो गसाइगावनि एरियानि सिङावहायनो मोनसे जायगायाव दंफैयो बेवहाय दैनि फेसिलिटिसनि साप्लाय माने फेसिलिटिस होदों बेयाव मान गोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा बिथांमोनहा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंनो सानदों आरो लोगोसे इथिं नायनो हागोन नोंसोरो जिरायनायनि फेसिलिटिस गोबां मोजां होदों माथो स' नोंनि मुङा मा नाम आदा अमरजित बरगयारी नों जे बेवहाय रायजो राजाफोरखौ लाबोनानै आंखौ लेंहरबाय जेनेबा दा बेवहाय माखासे रायजो राजाफोरखौ लानानै जे खायसे सुबुंफ्रा बुङो जे फेसिलिटिस मोनाखै बा होआखै बिनि सायाव नों मा बुंगोन ओरैनो बिथांमोनाथ' माखासे बिरोधि मानसिफ्रा बुंनो हागौ मोनाखै होननानै नाथाय आं दिनै मजाथि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट जानाय बेखौनो बुंनो सानदों जोंनि दा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा दिनै जोंनो गोबां फेसिलिटि होगासिनो दङ दा जों दा एसे जों बेयाव हाबनानै नुबाय बे जल जीवन बेखौ मोननानै दङ जों दा रायजो राजाफ्रा मारै एक्सन होदों बे दैनि फेसिलिटिस मोना मोनगासिनो दङ जोंनिबोथ' मोनो हगारबानो जायो बेयो होगासिनो दङ मोनगासिनो दङ दैया सोलिबायना सोलिबाय थागासिनो दङ सोलिगासिनो दङ अके कन्टिनिउ अके अब्ला बेवहाय जों माखासे आइजो माहारिजों जों मोगा मोगि एसे लानि बिथांमोना माबायदि मोनदों नङा होमबा अके थेंक इउ खुलुमबाय मादै मोजां खबरा मोजां मा नाम आंबा नार्जारी आंनाबो नार्जारी प्रकाश होनना बुङो आं नामा ओमफ्राय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों सिगां समावहाय मा होनदों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेब्ला पिटिआर रेकर्ड जादोंमोन नङा होमबा बिनि सिगां दावराव दावसि गोबां जायो होन्दोंमोन नंगौ नामा बेयो माबायदि दावराव आर्मी पुलिस हाबनाय माबा माबि ओरै इन्दिबि माबा नागिरनाय बा ओरैबायदि नागिरनाय बिदिनो जाखायोमोन ओमफ्राय दा बिदिथ' गैयाना बिदि गैथ'आ अके न' मोनगोन ना मोनाखै मोनदों दा मोनबायना आच्छा ओमफ्राय बिनि गेजेराव नोंसोर सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय 25,000 मोनगोन ना मोनाखै बेखौ मोनाखै ना आरो अरुनदय मोनदों थिग बेबायदिनो जाय मोनदों मोनाखै फिननायखौ होदों नङा होमबा नोंथांमोननि सिगाङावनो दं नाथाय नोंथांमोना प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मोजां मोनदों नायदो स' बेबायदि आरोना जों गुबुन फारसे थांसैलाय खुलुमबाय मोजां एखे नामा नोंसोरो एखे नङा मा ग्रुप नोंसिना मा रैसुमै ग्रुप 25,000 मोनदों मेसिनफोर मोनाखै न' मोनदों ओमफ्राय मा होनदों अरुनदय मोनदों ना लामाफ्रा मोजां नुना नोंसिनि गामिया मोजां प्रमद बर' सारखौ मा बुंगोन मोजां ओरैनोसो आं ओरैनोसो माने थाखाफोर होनानैथ' बुङाखै ना अके खुलुमबाय मादै मा नाम सामारिया नार्जारी आंनाबो नार्जारी ओमफ्राय मा बुंगोन दानि दैदेननाय सरकारखौ जोंनि गोसो गोरबोजों साबायखर बावो आरो जोङो दानि दैदेननाय सरकारखौ मोननानै अरुनदय मोनदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपआव 25,000 मोनदों 25,000 अके ओमफ्राय न' मोनबाय लामाफ्रा माबायदि लामाफ्राथ' बिराद मोजां दाथ' आरो दैनि फेसिलिटिसखौ जों मेसिनाव दंखायसै बिराद मोजां बेबो जोङो बाहायनो मोनो बेनो आरो सबसे मा होनदों जों ओंखाम जायोब्ला दै गोनांथार ना आरो जोंनि देहायाव बेमार जायो बे बेमारा दैया जुदि गोग्गो गैया
अब्ला जोंनि देहायावहाय बेमारा जाखायो दा बै बुस्थुखौ नोजोर होनानै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा जेरावहाय दैनि गोनांथार बै जायगायाव होदों नङा होमबा स' बिनि थाखाय जों प्रमद बर' सारखौ गोजोननाय जासिनांगोन दा जों दिनै गसाइगाव एरियायाव गोबां जायगायाव गिदिंबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंनि गिदिंनायनि बा बेवहाय माखासे रायजो राजाफोरखौ लानानै भिडिअ बानायनायनि खारना जाहैबाय जोंनि माखासे सोद्रोमाफोरा मोननानैबो मोनाखै बुङो दा जेरै नों न' मोनदों मा मोनदों खिन्थु नोंसो बुंगोन बेखौ मोनदों होननानै नङा होमबा दा गुबुना मोननानैबो मोनाखै होननानै बुंग्रा दङ जोंनि बिएम सोदोब चेनेला मोनसे थांखि लादों जाहाथे जायफोरा मोनदों बिसोरो जाहाथे मोनदोंखौ मोनदों बुंना लाथों मोनाखैबा मोनाखै मोनदोंबा मोनदों जेरै हमना ला नैबे सोर सासे नैबे मादै सासेया बुंबाय मा मोनदों बेखौ बे थकआव बुंखाबाय आरो मा मोनाखै बेखौ थकआव बुंखाबाय अब्लाबो बिथाङा गोजोननाय दं मानो होनना बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' सारा गावनि दैदेननाय समावहाय रायजो राजाफोरखौ सुख सान्ति दोननो हादों नङा होमबा सुख सान्ति दोनना दोनाखै दोनदों सुख सान्ति दोनना दोनाखै दोनदोंना मोजां मोनदों दा बे बाथ्राखौनो रायजो राजाफोरनियावहाय जोङो मोगा मोगि लानो थाखाय इट इज नट ए पलिटिक्स बे जोंनि थाखाय राजखान्थि जों खालामनाय नङा बे जाबाय रायजो राजाफोरनिफ्राय रायलायनाय आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन नोंसिनिफ्राय जों लामानिफ्राय फैदों नोंसोरजों रायलायदों आरो बिनि गेजेराव नोंसोरनो आं रां होदों नामा बेबायदि बुंनो थाखाय होआखैना आङो निजेनि बिमानि कसम लानानै बुंनो हागौ इसोरनि कसम लानानै बुंनो हागौ आं नोंसोरनो रां होआखै नङा होमबा आंथ' होखायाखै स' बिसोर गावसोरनो खुद मोननाय मोनैखौ बुंना लादों देट मिन्स मा रायजो राजाफोरनि थाखाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा खामानि मावदों नङा होमबा स' बे बाथ्राखौ मानो लाखुमादों गुबुन मानसिया स' बे बाथ्राखौ थांखिखौ लानानै जोंनि बर' हारिनि गोबां सोद्रोमाफोरनो जों मोजां खामानि मावनायखौ दिन्थिनो थाखाय जोंनि बड'लेण्ड मिसन सोदोब चेनेल बिएम सोदोब चेनेला थांखि लादों दा जेरैहाय जों दा नोंसिनि सिगाङाव भिडिअ लानानै सोंनाय फिननाय खालामदों बै सोंनाय फिननाय खालामनायखौ गुबुन रायजो राजाफ्रा नुगोन जाहाथे बैसोर सुबुंफोरनि गोसोआव नांथों एसे जे बिसोरो न' मोनदों उरुनोदै मोनदों पिएम किसाननि माबा मोनसे मोनदों लामा मोनदों स' बेफोरबायदि एसेबां फेसिलिटिस मोननानैबो माइनाव सोरां बिथांखि मोननानैबो आइ अनसाय बिथांखि बेफोरबायदि फेसिलिटिस मोननानैबो मोनाखै होनना बुङो स' बैसोर बायदि सुबुंफोरा जाहाथे नोंसोरखौ नुनानै गोसोआ गोजोनथों नङा होमबा स' आं मानो थगायखो आंथ' मोनदोंमोन जाहाथे बेबायदि स' थेंक इउ स' माच नोंसोरखौ फैनानै टाइम होफैनायनि थाखाय खुलुमनाय थाबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि थेंक इउ खुलुमबाय गाज्रि मोननो नाङा माने नोंसिनि बे जायगाखौ माने गोदान लामा बानायनाय नुदों जिहेतु माखासे सुबुंफ्रा बानायाखै जौगानाय खालामाखै बिदि बुंदों नाथाय बे दालाङाथ' गोदानथार बे लामायाथ' गोदानथार औ मा बुंगोन बिनि सायाव आरो जों हामबाय होनो माने जोङो सिगां समाव बे लामाया गैखामोन नालाय बिराद खस्थ'यै जों सोलिनाय जायोमोन बे लामाजों दा दानि गोदान सरकारा जोंनो बे लामाखौ दा होबाय जों मोजां मोनबाय आरोखि मोजां मोनबायना नोंसिनि जायगायाव माबायदि लामाफ्रा जोंनि जायगायावथ' दायो दा हाइफाइ जाबाय सिगांहाय जेरैबायदि जों हाग्रा सिं सिं थाबायनांगौमोन 17 बोसोराव खिन्थु दिनैसिमाव दानि गोदान सरकाराव प्रमद सारा जोंनो दा नांगौखिनिखौ गासिखौबो दा मावगासिनो दं आरो होगासिनो दं दा हाइफाइ जोंनि जायगा दा बर्थमान मोजाङाव फैबाय आरोखि न' मोनगोन ना मोनाखै मोनबाय न'बो मोनबाय ओमफ्राय बिनि गासिबो अनरदय बेखौबो मोनबाय पिएम किसाना केसनफोरखौ मोनजोब्बाय बेखौ मोनजोब्बाय औ बिदि मोनबाय मोनबायना मोनबाय अके ओमफ्राय दा प्रमद बर' सारनि सोमोन्दै मा बुंनो सानो प्रमद बर'आ दा जोंनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दङ गासिबो जोंनो बेफोरबायदि अनरदय आसनि न'फोर पिएम किसान बेफोरखौ जोंनो होबाय बिनि थाखाय प्रमद बर' सारखौ जोङो हाजासे हामबाय होनो खुलुमबाय आदा बस्था लानानै बहा थांनो नागिरदों आङो मिलावहाय माइ सौहैनो नागिरदों मोजां खबराथ' मोजां आं आसा गैयामोन नोंथांखौ लोगो मोनगोन होननानै आं नोंथांखौ निउसावसो भिडिअ इउटुबफ्रावसो नुयोमोन दा दिनै आं नोंथांजों लोगो मोननानै बिराद गोसोखौ गोजोननाय मोनबाय नोंसिनि लामाखौ नुनानै जोंखोल माखोल नुदों दालांफ्राबो लामाफ्रा बिराद क्लिन साफा बानायदों बिनि सोमोन्दै माखासे रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै बैयावहाय आङो गारिखौ दोनथ'नानै लिंदों आं माने मावाखै होनना बुङो थ' जोंनि बड'लेण्ड मिसन सोदोब चेनेला बा बिएम सोदोब चेनेला बै मावनायखौ देखायनो थाखाय साखाफारा खालामदों मानगोनां प्रमद बर' सारखौ जों अयनायाव दोना मानो होनबा बिथाङा मावदोंबा मावदों मावाखैबा मावाखै स' जों मावनायखौ नुदों
बिनि थाखायनो रायजो राजाफोरखौ जों बेवहाय लिंनानै माबादोंमोन दा नोंबो बेयाव गाव लोगो मोनबाय मा नामा दा आंहा मदन नार्जारी होनना बुङो बड' नार्जारी आं बे गामिनिनोखा बे गामिनिखा ना आच्छा बे डेभेलपमेन्टनि सोमोन्दै मा बुंगोन डेभेलपनि सोमोन्दै आङो दा बिटिआर सरकार फैनानै माने आङो बिराद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोरावहाय जोङो गोबांथार गोदोसोनायमोन बे गामिया बे लामाफ्राबो जोङो दैज्लां बोथोर समावहाय जोङो दैजों थाबायनो हायामोन माने दैजोंनो जोङो भुगिनाङोमोन ओमफ्राय साइकेल मटर लानानै जों फैनो हायामोन बे जायगाजों सुबुंफोरखौ बोरै लाङोमोन बेमार आजार सुबुंखौ जोङो एम्बुलेन्सखौ जों लिंहरनो हायामोन जास्ट लाबोनानै जों बे मेन रडनि गेजेरजोंहाय जों लानानै थाङोमोन दा एम्बुलेन्सफोरखौ जों सिङाव लानानै थांनो हायामोन दा आङो प्रमद बर' सार दैदेननाय सरकारावहाय बिराद गोजोननाय मोनदों बिथाङा जोंनि लामाफोरखौ बिराद गोबांथार डेभेलप खालामनानै होबाय दा बिथांखौ आं सानथ्र'हायै हामबाय होनो आसा खालामो बे फैगोन बे 5 बोसोराव जोंनि बे एलेकायावहाय मथा मथि बिथांनि दैदेननायजों गासिबो जाफुंजोबगोन होननानै आं आसा खालामो माखासे नैबे आदैमोनहा बुंदों जे न' मोनबाय मा मोनबाय बे बेसेबां सैथो दा न' मोननायाथ' जोंना मथा मथि जोङो 80% जों न'खौ मोनबाय 80% मोनबाय 80% मोनबाय दा मथा मथि बा प्रसेसिंआव दङ दा जोङो आइडि सारा जों न'खौबो मोननो थांगासिनो दङ दा बेवहाय आसा खालामो जोङो पिएम किसानखौ मोनबाय अरुणोदयखौ मोनबाय आंनि बुरियानो आं मोनबाय अरुणोदयखौ मोनबाय नोंसिनि जायगायाव सेल्फ हेल्प ग्रुपआ दा 25,000खौ मोननानै दङ दा 25,000 मोननानै मथा मथि ग्रुपआ गोबांथार ग्रुपआनो दङ माने जोंनि गामियावहाय बिदिनो मोनथामसो दङ आरोखि जों बे भरतपुर गामियावहाय जोंनि बर' गामियावहाय जोंनाथ' गामि गिदिर नालाय दा मोनथामसो मोननानै दा प्रसेसिंआव दंगासिनो दङ दा आसा खालामो बे इलेक्सन जोबनानै माखासेखौबो मोनगोन होननानै आं आसा खालामो माखासे सुबुंफ्रा एसेबां माबोरै बुंनो हायो मोनाखै होननानै बुङो दा दिनै नैबे जायगायावनो आं बुङाखै मोनसे जायगायाव आं जायगा लायै आं गिदिंदों लामाजों गिदिंदों आरो डेभेलपमेन्टखौ नुदों दा बे डेभेलपमेन्टखौ गोजों लामा नुदों बानायनाय गोदान नुदों स' बेखौ सोरबा सासे बे जायगानि रायजो राजानिफ्राय सोङोब्ला जों मिथिनो मोनगोन दा बे हिसाबै नैबे आदैमोनजों जों रायज्लायदोंमोन जायनि जाहोनाव बिथांमोनखौ जों सोंबाय बिथांमोना फिननायखौ होबाय जोबथारनायाव आदै आं नोंनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनो लुबैदों 2020 मायथाइयाव 27 जानुवारि बिटिआर रेकर्ड जादोंमोन बिनि सिगां माखासे आर्मि पुलिसजों जोंनि बर'फ्रा गोबां सैसोनांदों खारनांदों आदा मोनानो खारनांदों दा बेबायदि खारनांदों नामा दानि सरकारावथ' जोङो ओरैबायदि गोजोननाय दा आरोखि माने बै समावथ' जोङो बै समनि खोथाखौ एसे आं बुंनो सानो आरो बै समावथ' जोंनि जायगायाव ओरैबायदि जों हाथाय बाजारावबो जों सान्थिबाबो फैनो हालामोन आर्मि पुलिसनि थाखाय नंनायनि नङैनि आर्मि फैयो जों थानो हायै बायदि जायो दसेनो साहा पानि लोंनायनि फाव खालामबाबो गावस्रालायनानै खारनांगौ जायो बेफोरबायदि असान्थिमोन आरोखि दा फैयै फैनानै नै दानि जे बिटिआर सरकारनि दानि सरकाराव जों ओरैबायदि गोजोननाय मोनबाय दा जोंहा रावजोंबो गिनांगौबो गैला जों हरबाबो सानबाबो थांलायो फैलायनो हायो दा बिन्दास जों गोजोनै थानो हाबाय आरो पुलिस आर्मिजों गयसो जालायलायबावो दा जोंथ' पुलिस आर्मिजों खुनु माबा गैला आरोखि गोसोबायदि गय फाथै जालायनाय बा लोगो लालायनो हानाय फिनफिननाय जाबाय आरोखि जोंनाव दा बेनिखायनो आङो हामबाय होनो आरोखि जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ बेबायदि गोजोन थासारिखौ जोंनो होफैनायनि थाखाय आरो